हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लेटेस्ट आपडेट्स लाना फैदों लोगोफोर आबादारिफोरनि थाखाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट्स सफैदों मोजां खौरां। दा पिएम किसाननिफ्राय नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां सफैदों आरोखि। दा बेनो जाहैबाय जोंहा पिएम किसाननि जिगुथि किस्तिनि इन्सटलमेन्टखौहाय माला मोननो थांगासिनो दङ, माला मोनमारगोन बेखौहाय गोबाङानो गोदान इउटुबार्सफोर ओंखारबाय, गोबाङानो सानफ्रामबो आपडेट्स होबाय थायो। दा माखासेया फेक निउस गोजाजोब लोगोफोर। दा आं क्लियारै खिन्थाहरगोन दा फैसाखौहाय माला मोनमारगोन। दा जोंहा 18 किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माला मोनदोंमोन नैबे वेबसाइटआव होखादों, नै पिएम किसाननि अफिसियेल साइटआवनो नोंथांमोना 15 अक्ट'बराव मोनदोंमोन। दा जोंहा 19 किस्तिनि इन्सटलमेन्टखौबो जोंहा बे वेबसाइटआवनो होगोन लोगोफोर। बे वेबसाइटआवनो मोनगोन नोंथांमोना जेब्ला फैसा मोननोसै सम सफैगोन अब्ला नोंथांमोना बे वेबसाइटआवनो अफिसियेलि मोनगोन आरोखि माला मोनगोन बेखौहाय। दा जोंहा अफिसियेल साइट मोनसे दंबावो पिएम किसाननि लोगोफोर। जोंहा पिएम किसाननि मोनसे अफिसियेल साइटआहाय दा नैबेयावहाय मा होनदों 19/25 मा होनदों बिथांमोनहा माखासे सावरायगोन आरोखि। जोंना प्राइम मिनिस्टार बिथाङा सावरायगोन आरोखि। दा सावरायनायनि गेजेरजों मा डिक्लेयार होनाय जायो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव मोनगोन आरोखि। दा जोंहा नै नोंथांमोना मिन्थिखागौ बेवहाय जोंहा पिएम किसाननि 18 इन्सटलमेन्टखौहाय 5 अक्ट'बर 2024 मोनदोंमोन नङा होमबा लोगोफोर, बे 12 PM आवहाय। दा बेयावनो नोंथांमोना बे अफिसियेल साइटआवबो नोंथांमोना बेयावबो मोनगोन आरोखि आपडेट्सखौहाय। दा पिएम किसाननि दिनै सावरायगोन आरोखि। दा मा सावरायो प्रधान मन्थ्रिया जोंहा दा नेक्स्ट आपडेट्सआवहाय आं लाना फैगोन लोगोफोर आपडेट्स मोनोबा। दा फाइनालि जोंना फैसायाहाय दानो हाबथों लोगोफोर। दा नोंथांमोना फैसा मोनोब्ला आङो खिन्थाहरबाय दं नोंथांमोननो। दा आङो एक्जेक्टलि नोंथांमोननि सिगाङाव बुंहरनो हायो जे दा बेयावहाय दा जानुवारिया जोंना जोबनो थांगासिनो दं नङा होमबा लोगोफोर, जानुवारि मासआहाय। दा जोंहा मा जानुवारि मासनि लास्ट उइकआव मोनाबा जोंहा मा होनदों फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआव मोनगोन, नङाब्ला फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआव मोनाब्ला नोंथांमोना फेब्रुवारिनि जोबनायथिं मोननो हागौ। आरो जुदि फेब्रुवारियावबो फेब्रुवारि मान्थआवबो नोंथांमोना जुदि पिएम किसाननि जिगुथि किस्तिनि इन्सटलमेन्टखौ मोनाब्ला नोंथांमोना एक्जेक्टलि मार्चनि फार्स्ट उइकआव मोनहैगोन आरोखि। दा बेखौहाय आं नोंथांमोननो खिन्थाहरनाय जाबाय। दा अफिसियेलि नटिसआ फैथ'वाखै, थेवब्लाबो बेवहाय होनानै होदों आरोखि। दा नोंथांमोना जानुवारि मासआ जोबोब्ला नोंथांमोना फेब्रुवारि नङाब्ला फेब्रुवारिनि फार्स्ट उइक नङाब्ला मार्चनि फार्स्ट उइक, फेब्रुवारिनि जोबनायथिंजायबो आसा खालामनो हायो नोंथांमोना फेब्रुवारिनि फार्स्टनिफ्राय लास्ट उइकसिम। ओमफ्राय फेब्रुवारियाव मोनथायाबा नोंथांमोना मार्चनि फार्स्ट उइकआव नोंथांमोना आसा खालामनो हायो आरोखि। दा जोङो अफिसियेल साइटआव थांफिन आङो पिएम किसाननि अफिसियेल साइटआव फैफिनबाय। दा नोंथांमोना मा खालामनांगोन, रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना माखासे गोनांथार खामानिखौ मावना लाथारनांगोन। आं बेखौहाय नोंथांमोननो मिथिहरनो सानदों जे मा खामानिखौ नोंथांमोना मावना लानांगोन। दा नोंथांमोना KYC मावना लाबानो जाबाय। नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ नायना लादो। नोंथांमोना बिनिफ्राय बे नोंनि डाटा अनलाइन माबायावहाय नोंथांमोना श' जानांगोन आरोखि। नोंनि बेनिफिसियारि लिस्टआ नोंना बेनिफिसियारि लिस्टखौहाय चेक खालामना लादो। बिनिफ्राय नोङो नोंनि आधार नाम्बार मबाइल नाम्बारखौहाय चेन्ज खालामना लाबानो जाबाय। आं दाख्लै बावैसो भिडिअ बानायदोंमोन लोगोफोर। दा आङो बेनि लिंकखौहाय डिसक्रिपसन लिंक बक्सआव होनानै दोनगोन। नोंथांमोना पिएम किसाननि रांखौ मोननो थाखाय मा खामानिखौ मावना लानांगोन बे भिडिअखौ नायबानो नोंथांमोना गासैबो A to Z डिटेल्सखौ मिन्थिगोन। दा नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसन थांनानै नायबानो जाबाय। दा बेनोमोन आरोखि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट्स। दा नोंथांमोना जानुवारि मासाव मोनाब्ला फेब्रुवारि मासाव आसा खालामनो हायो आरोखि लोगोफोर। दा बेनोमोन। दा अफिसियेलि जोंहा प्रधान मन्थ्रि बिथाङाहाय नटिसखौ फोसावोब्ला आङो नेक्स्ट भिडिअआव आपडेट्सखौ लानानै फैबाय थागोन लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामाजासे, अब्लासो नोंथांमोना बुजिजोबगोन नालाय। दा नोंथांमोना बुजिलायबा आङो नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों जे नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायबानो जाबाय, जाहाथे चेनेलनि गेजेरजों बिदिनो गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर थेंक इउ।